Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव मैखुन जानानै फिन सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो साबा सुबुंनि देहाया गाज्रि हालोदाव। बे जाथाया मैया दिमा हासाव जिल्लानि उमरांस'आव सोमजियो। जिउ गोमानाय सुबुंखौ मानिक कुर्मी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मानिक कुर्मीजों लोगोसे बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जायो। मैखुन जानानै देहाया गाज्रि जानाय नखरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय डक्टरा मानिक कुर्मीखौ थैनाय फोसावो आरो नखरनि गुबुन साबा सोद्रोमाफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आपार आसामनि मोनब्रै गुबुन गुबुन जिल्लायाव बिस गोनां मैखुन जानानै 13 सुबुंनि जिउ खहा जायो। बावैसो बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि हेलेमाव बैसागो मोसानो थांनानै फैफिननाय समाव गारिया बेलथायनानै साबा बर' लाइमोननि जिउ खहा जादोंमोन। लाइमोनफोरा गाखोनाय गारिनि सालायग्राया बाज्रुमनानै गावनि जिउखौ रैखा खालामनानै खारखोमानाय मन गगৈ मुंनि गारि सालायग्राया आमगुरि पुलिस थानायाव गावखौ गथायो। गारि सालायग्रा मन गगैया खौरांगिरिनि सिगाङाव गाव जौ लोंनानै सालायाखैमोन। लाइमोनफोरा सोलोंनानै उत्पात खालामनानै गारिखौ सोमावो, बेनि थाखायसो बे जाथाया जादों होनना। जुदि आं लोंनानै सालायनायमोनब्ला गारिया दंफां सौग्रावगौमोन, नाथाय बिसोरो जौ लोंनानै उत्पात खालामनानै गारिखौ सोमावनायनि थाखाय गारिया बेलथायो होनना बुंथियो। बिथाङा गावखौ पुलिस थानायाव गथायनायनि उनाव पुलिसआ बिथांखौ ग्रेप्तार खालामो। ओनसोलारि बोथोर बिगियान मिरु RMCआ आसामनि मोनब्रै जिल्लाफोराव गोब्राब अखा हानायनि सांग्रांथि होदों। आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै क'क्राझार, गवालपारा, धुबुरी, साउथ सालमारा, मानकाछाराव दिनै 19 एप्रिलाव गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं होनना फोसावदों। बेफोर जिल्लाफोराव दिनै गोब्राब अखाजों लोगोसे गोब्राब बारहुंखा बारनायनि सम्भावना दं। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि सुंद'बै ASDMA थांनाय 17 खालाराव फोरमायनाय बादिब्ला आसामाव गोब्राब बारहुंखा बारनाय आरो सारअन्थाइ गावनायजों दासिम गासै 14 सुबुंनि जिउ खहा जाबाय। मख'नो गोनांदि आसामाव थांनाय 14 एप्रिलनिफ्रायनो गोब्राब अखाजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा बारनाया गोबां न' बां सिलिंखार खालामबाय। मोनसे गोग्गाथाव रादाब। क'क्राझारनि बर'नि फिसा बर' लाइमोना NEYP 2022 आव बुंथिगिरि महरै मासियाव जिरायदों। क'क्राझारनि बर'नि फिसा खोमदोन बसुमतारिया BTR आसामखौ नेशनेल इनभाइरनमेन्ट युथ पार्लियामेन्ट 2022 आव रिप्रेजेन्ट खालामदों। भारतनि पार्लियामेन्टआव खुंजानाय नेशनेल इनभाइरनमेन्ट युथ पार्लियामेन्ट 2022 आव बुंथिगिरि महरै जिरायो बर'नि फिसा खोमदोन बसुमतारिया। बर'नि फिसा खोमदोन बसुमतारि बिथांखौ लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथाङा बाख्नायनायजों लोगोसे सन्मान होयो। आसामनि मुंदांखा देंखोगिरिनि हेंथायै ट्राइबेल फरायसा आफादा FIR होबाय। बावैसो सान सिगां असमिया देंखोगिरि भृगु काश्यपनि नाच बेबी नाच मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन। बे मिउजिक भिडिअआव देंखोगिरि भृगु काश्यपआ चिंकी सोदोबखौ बाहायनायनि उनाव ससियेल मिडियायाव गोबां ट्राइबेलफोरा दुखु मोननाय फोरमायदोंमोन। मानोना जोंनि सा-सानजा भारतनि सुबुंफोरखौ दिल्ली बायदि नोगोरमाफोराव चिंकी होनना एदावोमोन, जायनि उनाव भारत सरकारा चिंकी सोदोब बाहायनो मोनैनि आयेन बानायना होदोंमोन। दा बे सोदोबखौ असमिया देंखोगिरि भृगु काश्यपआ बाहायनायनि उनाव ससियेल मिडियायाव गोबां सावरायजादोंमन, जायनि थाखाय देंखोगिरिया गावनि मेथाइनिफ्राय बे चिंकी सोदोबखौ दाननानै गोदान सोदोब सोदेरनो गोनां जायो। नाथाय बिथांनि बेबायदि सोदोब बाहायनायखौ ट्राइबेल फरायसा आफादा मोजां मोनासै, जायनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय ट्राइबेल फरायसा आफादा क'क्राझार पुलिस थानायाव देंखोगिरि भृगु काश्यप आरो प्रफेसर डक्टर ज्ञानेन्द्र बर्मननि हेंथायै FIR होयो। महाराष्ट्रआव खिस्रिनि थाखायनो सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारदों। महाराष्ट्रनि सानजा दाहिसारनि 46 बोसोरनि कम्पिउटार अपारेटर निकेश काक मुंनि सासे सुबुङा फुंनि खाजायाव बानायनाय खिस्रिया एसे संख्रि बाबनायनि थाखायनो गावनि बिसि निर्मालाखौ बुथारो। बे जाथायखौ फोरमान महरै 17 बोसोरनि फिसाज्ला चिन्मयआ गावनि मेगनजों नुयो। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाय निकेशआ बिसि निर्मालाखौ उन्दुग्रा खथायाव आखाइजों हां सेरथे होनानै बुथारो। बे गासिबो जाथायखौ फिसाज्ला चिन्मयआ पुलिसनि सिगाङाव फोरमायो। बिनि उनाव दायनिगिरि निकेशखौ पुलिसआ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।